दा जियानो जा आं बेखौनो बुंगोन बुंग्रायाथ' बुंबाय थागोन नङा होमबा बोरमाया मा जायो मा जाया फाग्लाया मा बुङो मा बुङा बोरमाया थास' बिलाइखौ जायो बोरमाया थास' बिलाइजोंनो उदै बुङोब्लालाय बोरमाखौलाय मानो बादा होनो नङा होमबा सासे फाग्लाया सोरखौबा रायख्रावलाबायनानै ओंथि गैयाजासे बेजोंनो बेहा गोजोननाय मोनोब्ला बेखौलाय मानो बादा होनो अब्ला बिथाङा दिनै प्रेजेन्ट एक्टिभ जुदि आर्टिस्ट मानसिया मा हिसाबै जुरि मेम्बाराव थानो मोनखो दा गावनिनो मोननै मोनथाम सिनेमा दं खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरलायबाय आङो मोननै आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर माने नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलाव नुखादो ओमफ्राय क्लिपाव नुखादो बिनिनो आङो मोननै मोनथामसो आपडेट जोंहा बर'नि मुंदांखा एक्टरफोरनि मोननैसो आपडेट लानानै फैदों दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आङो फुल भिडिअखौ होलांगासिनो दा गिबियावनो नोंथांमोना क्लिपाव नुखादो माने साननैसो सिगां रबि बिथांनि मोननैसो फिल्म ओंखारदोंमोन माने मोनसे फिल्म ओंखारदोंमोन जिहेतु थैसाम होननाय दा बेयाव फिल्मखौ नायनानै गोबां मानसिया सापर्ट खालामदों बिथांनि मुभिखौ थैसाम 2खौ एवार्ड हाबाफारिखौ लानानै बिथां रबिया माने गोजोननाय गैयामोन मानि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं भिडिअखौ होलांगासिनो माने ओरैबायदि जाहैबाय थैसामाबो मोनसे मोजां मुभि होननाय बायदि जाहैदो माने गासिबो सापर्ट खालामनाय दा थैसाम मुभिया माने एवार्ड मोनदिया आरोना बिथां रबि बिथाङाबो मोनजानो लुगैदोंमोन खोमा दा आं जेबो बुंथ'लायला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मोनथाम मोनब्रैसो आपडेट लानानै फैदों आरो बिथां जहन कार्जिनिबो मोननैसो भाइरेल फट'नि सायाव आं बुंगोन आरोना माने नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्रायो बे फिल्मनिनो बागै एबा रबिनिनो बागै बिथां गासैनिबो फेभरेट सार माने फैला बरगयारी बिथाङा माने बे फिल्मनिनो बागै मोननैसो बाथ्रा बुंदों रबि बिथांनि बागै माने एवार्डखौ मानो मोनदिया मानि थाखाय बिथाङा एवार्डखौ जितिनो हादिया बिथां फैलानि बुंनायखौ जोङो गिबियावनो नायलांग्रोनोसै बेनिफ्राय जोङो सेकेन्डआव बिथां रबिनिखौ नायलांग्रोनोसै माने भिडिअखौ होखाबाय बिथां रबिया गावनि फेसबुक पेजावनो माने शेयार खालामना होदो बुंनानै बेखौ आं होगोन आरोना ओमफ्राय आङो मोननैसोखौ बुंगोन बे जहन कार्जि बिथांनिबो जेबो भाइरेल नङा आरोना बे फट'आ जाहैबाय माने गावनि गार्लफ्रेन्ड आरोना गार्लफ्रेन्डजोंथ' बेफोरबायदि लाजाखायो माने फट' बेखौ नोंथांमोना गाज्रि साननो नाङा जे ओरैबायदि भाइरेल माबा माबि होननानै बेखौ साननो नाङा माने बियो फट'सो आरोना गावनि गार्लफ्रेन्डजों फट' लानाय बेखौनो गोबां माने भाइरेल ओंखारबाय माबा ओंखारबाय बेफोरबायदि सानलाबायदोंमोन बेफोरबायदि जेबो नङा दे लोगोफोर दा बुंनो हाखाबाय आं थाल्लानो बिथां जन ब्रादारनिखौ दायो जों नायलांनोसै फैला सारनिखौ मा बुंखो दे बेखौ लानानै जे दान्थे बिनथान्थे जाबाय बेनि ओंथियानो जाबाय जे बड' फिल्म एवार्डआ दिनै गोजौ मानदान्दानि जाबाय आरो जोङो नुदों जायफ्रा एवार्ड मोनबाय बिथांमोन एवार्ड मोननायफ्रा स्टेजावनो मोदै हुगारदों गाबदों बिनि ओंथियानो जाबाय दिनै बयबो बे बड' फिल्म जा एवार्ड बे एवार्डखौ मोननो थाखाय हांखुर जाबाय आरो बेनि ओंथियानो जाबाय दिनै बे एवार्डआ दिनै गोजौ थाखोनि जाबाय गोजौ मानदान्दानि जाबाय आरो बिथाङा बेजों लोगोसेबो मोनसे खोथा बुंदेरबावनाय खोनादों जे बिथाङा जिथु आब' रजनि बसुमतारीनि जा फिल्म गराय फाख्रि बे फिल्मखौ आर्ट फिल्म होननानै बुंदों गिबियावनो आं बेनो क्लारिफिकेसन होगोन बे आर्ट फिल्म नङा आरो बिनि अनगायैबो मोनसे खोथा बुंबावदों जे बे गराय फाख्रिया नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलसिम थांखानायखौ बड' फिल्म एवार्डआव माबोरै बाहागो लाफैखो सोर बाहागो लादों सोर बाहागो लाया जोंहा बेखौ बुंनो गोनां खोथा गैया मानोना जोंनि कनस्टिटिउसनाव बियो लिरनाय गैया जायफोर माने बर' फिल्म दिहुनगिरिफोर जायफोरा बर' फिल्म बानायबाय बिथांमोनानो बे फिल्मखौ साबमिट होनो हायो आरो जों गोग्गानाय मोनदों दिनै नेसनेल लेभेल इन्टारनेसनेल लेभेलाव थांनाय फिल्माबो जे जोंनि बड' फिल्म एवार्डआव बाहागो लादों बेनिख्रुइ गोग्गाथावसिन मा बाथ्रा दं दा आंनि मोनसे बाथ्राखौबो बुंगोन जिहेतु बिथाङा एक्सनाव बहाबा माबा गाव एवार्ड मोननांगौमोन होननानै क्लेम खालामदों दा आङो बेखौ मोनसे बाथ्राखौ बुंगोन जे गावनिख्रुइ मोजांसिन मोनग्रा प्रिथिबियाव रावबो थानो हाया दा आंनिख्रुइ बे फैलानिख्रुइ फैलाखौ मोजांसिन मोनग्रा बे बुहुमाव रावबो मानसि थानाय नङा दा थिग बेबायदिनो आंनि सोरजिनाय आंनि बुंनाय आंनि मावनाय दांनाय साननाय हनाय गासैखौबो आङो आंनिखौनो साबसिन होननानै साननानै लागोन दा बेबायदिनो बिथां रबि नार्जारियाबो गोलाव सम गेप्सनि उनावहाय फिल्म मोनसे सोरजिदों निस्सय बिथाङाबो सानगोन आंनियानो साबसिन आंनियानो हामसिन होननानै
साननो हायो क्लेमबो खालामनो हायो आरो बुंनायनिबो मोन्थाया दङ दा बिथाङाबो सानगोन आंनियानो साबसिन जादों आंनियानो मोननांगौमोन होननानै दा आंबो सानदोंमोन मोनसे समाव खारन जोंबो फिल्म बानायो हिसाबै हायनामुलि फिल्मखौ जोङो फिल्म एवार्डआव साबमिट खालामदोंमोन बाहागो लादोंमोन बै समाव आंबो सानदोंमोन हायनामुलिखौथ' बयबो मोजां मोनो बयबो मोजां होननानै बुङो माथो गतिके जोंनो एवार्ड मोनगोन आंनि फिल्मानो एवार्ड मोनगोन होननानै आं सानदोंमोन खिन्थु नाथाय जेला फिल्मखौ साबमिट होखांनायनि उनावहाय मोनसेबो एवार्ड मोनाखिसै अब्लासो आंबो बुजिदों माथो आंनिख्रुइबो साबसिन खालामग्रा दङ थ' बिथाङाबो सानगोन साननाया गाज्रि नङा आंनियानो साबसिन जादों आंनियानो मोननांगौमोन होननाया गाज्रि नङा बिथांनियाबो खारन आं दहायनो बुंनाया गावनिख्रुइ साबसिनलाय सोरथो गुबुना गावखौ मोजां मोनग्रा थानो फैलानिख्रुइ साबसिन फैलाखौ मोजां मोनग्रा बे बुहुमाव रावबो गैया आंनि हिन्जावाबो आंनिख्रुइ आंखौ साबसिन मोजां मोननो हानाय नङा दा गतिके गावनि सोरजिनाय गावनि बुंनाय गावनि साननाय हमनायखौनो गासिखौबो राइट साबसिन होननानै सानो दा गतिके बिथाङाबो बिदिनो सानदों दा जियानो जा आं बेखौनो बुंगोन बुंग्रायाथ' बुंबाय थागोन नङा होमबा बोरमाया मा जायो मा जाया फाग्लाया मा बुङो मा बुङा बोरमाया थास' बिलाइखौ जायो बोरमाया थास' बिलाइजोंनो उदै बुङोब्लालाय बोरमाखौलाय मानो बादा होनो नङा होमबा सासे फाग्लाया सोरखौबा रायख्रावलाबायनानै ओंथि गैयाजासे बेजोंनो बेहा गोजोननाय मोनोब्ला बेखौलाय मानो बादा होनो फाग्लायाबो लामा थाबायनानै लामायाव जि गोलैनानै थानाय जाग्रा आदार मोनो बेखौनो जालाङो बेखौ जाना होननानै बुंनानै बादा होनायनि ओंथि गैया खारन बेखौनो जानानै बे थांनानै थायो गतिके बुंबाय थागोन जोंहा बेयाव बुंनो गोनां खोथा गैया खालि जोंहा नैबेखौल' बुंगोन जायफोर बिथांमोना बे माबायाव हाबाफारियाव बाहागो लाबाय बिथांमोनखौ साफ्रोमनिसिबो जों साबायखर बावहरगोन अबसे आं मोनसे खोथाखौ बुंबावनांगोन बिथाङा जयन्त नार्जारिनिबो खोथा बुंदों जे जयन्त नार्जारिया गावहानो फिल्म दङ बिथाङा माबोरै जुरि बर्डनि मेम्बार जाखो होनना फार्स्ट अफ अल जयन्त नार्जारिखौ जोङो सासे बिथाङा जिहेतु एनएसडियान मानसि बिथाङा ड्रामानि जितु एकाडेमिक नलेजआ दं हिसाबै बिथांखौ जोङो जुरि बर्डजों लोगोसे सापर्टिं जुरि हिसाबैसो लाखिनाय जादों आरो गुबै बाथ्राया जाहैबाय मा बे फिल्म एवार्डआव गासै मोन 19 फिल्मफ्रा बाहागो लादोंमोन बे मोन 19 फिल्मनिनो मोनसेबो फिल्मावहाय जयन्त नार्जारिया बाहागोखौनो लायाखै बिथांनि फिल्मा दंमोन रोदाया बे फिल्म एवार्डआव बाहागोखौनो लायाखै फैला MCLA दंमोन आङो साबमिटखौनो होखायाखै खारन जोंनो जुरि बर्डआव जिहेतु जयन्त नार्जारिनि गोनांथि दं हिसाबै गतिके जुरि बर्डआव जिहेतु जयन्त नार्जारिया सापर्टिं जुरि हिसाबै थागोन हिसाबै बे फैला MCLA सावथुनखौ जोङो साबमिसनखौनो होखायाखै दा गतिके बिथांनि बेखिनिखौबो आं क्लियारिफिकेसन होबाय गोजोन्थों आं फंनैसो बिबुंथि होनो नागिरदों फेसबुकआव बिबुंथिया जाहैबाय दा जोंनि सोलिबाय थानाय बिसानि 6 एवार्ड फांसननि सोमोन्दै दा बाथ्राया जाहैबाय आं जुरि मेम्बारनि सायावसो बेखौसो फंनैसो बुंनो सानदों बेयाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा मोनगोन आं सानदों दा बाथ्राया जाहैबाय जोङो बेयाव मोननै केटेगरिनि जा सिनेमा नायदों खिन्थु मोननै केटेगरिखौबो जयैनो मोनसेयावनो नायनाय जादों बाथ्राया जाहैबाय आर्ट मुभि हिसाबै रजनी बसुमतारी मेडामनि आरो दा लकेल फिल्म जिथु कमार्शियेल मुभिनि सायाव आरो दा बाथ्राया जाहैबाय मेडाम रजनी बायदिनि जिथु गराय फाख्रि सिनेमाया गोबां जायगायावनो आसामनि गुबुन गुबुन स्टेटआवनो गोबां केटेगरियावनो एवार्ड मोनबोनाय सिनेमा दा बे सिनेमाया जोंनि नैबे लकेल जिथु एवार्ड फांसनावहाय मा हिसाबै बे कम्पिटिसन नांगोन जा आर्ट फिल्मखौ हिसाबै एक्सट्रा नायनांगौमोन आरो कमार्शियेलखौ नायनांगौमोन दा जयैसो नायनाय हिसाबै दा मेडामनो जिथु बेस्ट फिल्म बा बेस्ट डाइरेक्टर जुदि मोनाब्ला मेडामखौथ' लासिंसिं खालायनाय जागोन जों जिथु जोंनि बिसानिफ्राय आरो दा आं बेखौ बुंनो सानाखै खिन्थु नंगौ पार्टिसिपेट हिसाबै रजनी मेडामाबो खालायनो हायो खिन्थु आर्ट मुभि हिसाबै बेखौ बेलेग एक्सट्रा केटेगरि नायनांगौमोन आरो कमार्शियेल हिसाबै माखासे जोंनि लकेल सिनेमाफोरखौ नायनांगौमोन दा बिथाङा जाय सिनेमायानाखि गोबां आसामनि स्टेटनि बाहेरायावहायनो एवार्ड मोनबोखानाय सिनेमा बे सिनेमाया मा हिसाबै जोंजों कम्पिटिसन नांनो दा बेनो मथा मथि नांगौबा स्पेसियेल मोनसे जुरि एवार्डनिफ्राय स्पेसियेल एवार्ड होजायोमोन आरो मान सनमान खालामनानै खिन्थु कम्पिटिसनाव होआलासिनो आं बेखौ नुहुरदोंमोन आरो बे आंनि साननायसो आरोखि बे मोनसे थांबाय दा बाथ्राया जाहैबाय दा आंनि सिनेमा थैसाम 2खौ लानानै आं बुंनो सानदों दा जायनाखि जोंनि सिनेमायाहाय बे बोसोराव आं नुनायाव आरो बांसिन कालेक्सन जानाय हिसाबै आंनि बाजेटआ 60 लाखसनि बाजेटमोन दा बे सिनेमाया मथा मथि 98 लाखसो कालेक्सन जानाय जादों आरोखि
दा बे सिनेमाखौहाय जिथुनाखि आं बेलेग केटेगरि आं बेस्ट एक्टर बेस्ट डाइरेक्टर आं बे बेस्ट सिनेमा बेफोरखौ बुंनो थाङा खिन्थु एक्सन हिसाबै नमिनि हिसाबै फैनांगौमोन आंनाबो जाथारदों बे नङा एवार्डखौ आं मोनथारनांगौ बे नङा खिन्थु नमिनि हिसाबै फैनांगौमोन जों एसे आनकमन लेभेलनि जों एक्सन बानायनाय जादोंमोन दा आं बेयाव सानो माखासे पलिटिक्स सोलिनाय दं आरो आं खोनानो मोन्दों जुरि मेम्बारफोरनिफ्राय आं खोनानो मोन्दों बेसेबां सैथो आं खोनानो मोननायसो खिन्थु आंनि सिनेमाया कपि हिसाबै बे कपि हिसाबै आंनि सिनेमाखौ एवार्ड बा नमिनि होआ होनदों खिन्थु बाथ्राया बिदि बे नोंद्राया जानो हागौ खिन्थु खोनानो मोननायाव आरो खिन्थु आं बेखौल' बुंनो सानदों जे जुदि कपि सिनेमाब्ला बेस्ट सिंगार जिथु नमिनेट होदों बेस्ट मेकआप होदों आरो बेस्ट मिउजिक जिथु डाइरेक्सननि जुदि नमिनि होदों बे बोरै फैनो मोनखो दा बाथ्राया आं खोनानो मोन्दों जयन्त नार्जारि बिथांखौ आं डाइरेक्ट बुंखायो जेथियानाखि आंनि मुभिया रिलिज जादोंमोन अब्ला सानसोराङा गावनि फेसबुक पेजाव मोनसे पस्ट होदोंमोन बेयावनो आंनि सिनेमाखौ बियो इनसाल्ट खालायखादों आरो जयन्त नार्जारियाबो अब्ला बिथाङा दिनै प्रेजेन्ट एक्टिभ जुदि आर्टिस्ट मानसिया मा हिसाबै जुरि मेम्बाराव थानो मोनखो दा गावनिनो मोननै मोनथाम सिनेमा दं जिथु बे एक्टिभ हिसाबै बे बोसोरनि बा थांनाय बोसोरनि सिनेमायाव दा बे सिनेमायावबो थानाय हिसाबै एक्टिभ माने जिथु प्रेजेन्ट जिथु आर्टिस्ट हिसाबै बिथाङा जुरि बर्डआव थानो मोनामोन आंनि नुनायाव आरो मालाया मा सानो खिन्थु आं बेखौ मोजां मोनाखै जेब्लानाखि आं बेखौनो आंनो बेनो लास्ट आं माने बड' सिनि आर्टिस्ट एस'सियेसननि आं एवार्ड फांसनाव आंनि मुभिखौ आंनो बेनो लास्ट आरो नेक्स्ट बाराव आंनि सिनेमा जेसेबां ओंखारदोंबाबो आं हरा आरोखि बे आंनि जिथुनाखि जयन्त नार्जारिया बे जुरि मेम्बाराव थागोन अब्लासिम आं हरा आंजों मा पार्सनेल दुस्मन दं गैया आंहा बेखौ जेबो गैया आं बेजों पार्सनेल जेबो दुस्मन गैया खिन्थु बाथ्राया जाहैबाय जिथियानाखि रिलिज जानाय समावनो बे आंनो मोनसे कमेन्ट होदोंमोन बे नेगेटिभ पइन्ट कमेन्टखौ आरोखि दिनै आंनि सिनेमाया कपि जादों खिन्थु हलिउड बलिउडफ्राबो बिराद कपि खालायो खिन्थु बिथांमोनाबो दिनै बेबायदिनो सोलिदों जानो हागौ आंनि स्ट'रि बायदिसिनाफ्रा कपि जानो हागौ खिन्थु एक्टिं बायदिसिनाथ' कपि नङा एक्सनाथ' कपि नङाना दिनै रायजोफ्रा हाजार हाजार रायजोफ्रानो आंनि सिनेमाखौ नायदों दा आं बेलेग केटेगरिखौ बुंनो थाङा आंनि एक्सनखौ माने जोंनि आसामनि बा अल आसाम बा अल बड' जोंनि जेसेबां बर'फ्रानो आंनि सिनेमाखौ अनसायदों बे हिसाबै आंनि सिनेमायाबो कालेक्सन जादों जिथुनाखि 60 लाख बाजेटनि सिनेमाया 98 लाख दासिम माने कालेक्सन जाना दं आरोखि ओंखायनो आं बेखौ बारा मोजां मोनाखै आरो बिथाङा जुरि मेम्बाराव थानायखौ आं मोजां मोनाखै जेब्लासिम माने बे जुरि मेम्बाराव थागोन बिथां जयन्त नार्जारिया अब्लासिम आंनि सिनेमाखौ आङो बिसानो आङो एवार्ड फांसनाव हराबो खिन्थु बेनो आं बिसानि सार्टिफिकेटखौ लागोन आं बिसाखौ फोथायो खिन्थु माखासे जोंनि जुरि मेम्बारफोरा पलिटिक्सखौ आं नुनो मोन्दों बयबो बिथांमोनानो गोबां जोंनि आर्टिस्ट बा जोंनि प्रडिउसार डाइरेक्टरफ्राबो गोबां रायलायदों दिनै बुंनो हायियावसो बुङाखै आं दिनै फकासाव बुंदों बेयाव जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आं निमाहा मोनगोन होनना सानदों खिन्थु लिगेलि थांनांगौ बे आरोखि ओंखायनो बिथाङा आंनि सिनेमाखौ कपि सपि नाया होन्दों नाया होन्दोंब्ला जेबो नङामोन एलाव होनाङोमोन आंनिफ्राय फैसाबो लानाङामोन एवार्ड फांसननि नामाव जोङो जिथुनाखि सार्टिफिकेटनि नामाव जोङो 3000 करि हिसाबै हरो हिसाबै मानो होनब्ला गोनांथि जायोब्लाथ' जोङो बिसानि जों सार्टिफिकेटखौ लानो गोनां गैखायामोन मानो होनब्ला जों बिसानि सार्टिफिकेटखौ लानानै आङो दिनै सिनेमा हलावबो सोलिनो हाखाया अब्लाबो जोंहा मोनसे जोंनि फिल्म इन्डास्ट्रियावहाय लकेल हिसाबै बिसानि जोंहा नेमखान्थि लानाय हिसाबै जोङो सार्टिफिकेटखौ लानो गोनां हिसाबै जोंबो लायो सनमान खालायो जों बिसानि जोंबो सासे आर्टिस्ट जोंबो माने बिसानिनो मोनसे फेमिलि हिसाबै खिन्थु जों बे बिसानि सार्टिफिकेटखौ लानानै जोङो सिनेमा हलावबो जों देखायनो मोनखाया जोङो सेन्सर बर्डनि सार्टिफिकेट लाखानांगौ अब्लाबो जों नेग्लेक्ट खालाया बिसाया थांना थानांगौ जेब्लाबो नैबेखौ जों लुबैयो अब्ला बेखिनियानोसै लोगोफोर आङो जेबो बुंथ'लायला ओमफ्रायो बिथां जहन कारजिनिया माने जेबो भाइराल नङा दे लोगोफोर बियो गार्लफ्रेन्डजों मोनसे फट' लानाय बेखौनो गोबाङा भाइराल भिडिअ ओंखारदों बिथां जननि भाइराल भिडिअ गुबुनखौसो बुजायसोयोमोन दा गावनो ओंखारबाय बेफोरबायदि कमेन्ट नुनो मोन्दों माने बेफोरो जेबो नङा बेफोर भाइराल नङा बेफोर फट'सो आरोना मोनसे जास्ट गावनि गार्लफ्रेन्डजों माने गार्लफ्रेन्डजों फट' लानायखौबो आजिखालिनि मानसिफोरा मा सानो माने फट' माबा मोनसे नुबानो जे भाइराल ओंखारगोन बेफोरबायदि सानो आरोना माने बेफोरबायदि जेबो नङा माने गाज्रियाबो गासिबो नङा माने मोजाङाबो गासिबो नङा गाज्रियाबो गासिबो नङा थिग बेबायदि जायो दा नोंथांमोना सानदोंमोन माने जहन कारजिनि ओरैबायदि भाइराल फैदों होननानै
बेफोरबायदि जेबो नङा दे लोगोफोर बिथां फैला जे बरगयारि सारा बुंखाबाय दा बेखिनियावनो आं भिडिअखौ फोजोबनाय जाबाय अब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरदो मा नोंथांमोननि कमेन्टखौ आं नायनोसै आरोना अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन थेंक इउ स' माच बाय बाय